बोलायनाय हिन्जावफोरनि ओरैहायना सौद्रिपारानि ओरैना दतमानि ओरैना दतमा देरहायो सौद्रिपारा टु दतमा महिलाफोरनि दिरुं बोनाय नयजन ओरैहाय नयजन दतमा सौद्रिपारा ओरैना थाइगिर दन्दरनि दिरुं बोलायनाय दाना हौवाफोरनि दसजन जायो मोजां बोला हो सेंग्राफोर मोजां बोला हो देन्जार बोला हो जानजियाव खाबथाना लाखा जानजियाव खाबथाखा एकदमबारे जानजियाव खाबथाथार खनसे नायबावो खनसे दंबावो आरो सेकेन्ड चान्स दतमा थाइगिर दन्दर रेदे सौद्रिपारा 2 नं थाइगिरगुरि एबारना बोलो हो बुआनो ये सौद्रिपारा नयजन नोंसोर देरहाखागोनलै ओरैना सौद्रिपाराया आदा सेकेन्ड चान्स दङ सेकेन्ड बेलथायनाय चान्स दंबाबो एबारना एबार चान्सआव सोर थाङो सौद्रिपारा मैनागुरि 2 नं थाइगिरगुरि मोननैजों प्लास फाइनाल खेला दाना थाइगिर दन्दरजों सौद्रिपारा ओरैना थाइगिर दन्दर फाइनाल जाय जेनगोन बियो 800 फाइनाल खेला
सेकेन्ड चान्स दाना सेकेन्ड चान्स दंबावो फाइनाल खेला दिरुं बोलायनाय थाइगिदन्दर चौधुरीपारा चौधुरीपाराया लकेल जायै एसे बोलो बांसिन जानानै दङ बेबारनि गानायफोर जादों चान्स वान चान्स बे चान्सआव जेनबाथाय गैला थाइगिदन्दर चौधुरीपारा बोलोफ्रानो देन्जारखा अमा जाखावग्रा गोजाखा नै थाइगिदन्दरना दिरुं बोलायनायाव हिनजावफोरबो हौवाफोरबो देरहाबाय थाइगिदन्दरना